आया गायजोब्बाय थाङाखै इयाव जोंहा मटिभेट होना खुलुमबाय लोगोफोर फिन खेबसेबाव आंनि फिसा इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङै दङ होननानै। आंबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो। एसे खामानियाव बेस्थ'मोन, बिदिथ' गिदिर खामानि नङा, थेवबो खामानियाव बेस्थ' बेनि थाखाय ब्लग लाबोथारनो हायाखैमोन। दिनै फिन खेबसेबाव आङो गामियाव फैनायलाय फिसा ब्लग लाबोनो सानदों। आसा खालामो नोंथांमोना जोबोरसिम नायगोन होननानै। जोङो आइनि फिसा बागानाव थांगासिनो दङ। मा खालामो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनि। मा दङ, मा गायदो आइया, बेसें मोजां जादो, ओमफ्राय माबोरै मा हासार होदो। बिदि बायनाय जेबो माबा होआखै, माबा मानिखौ मा होनोमोन बेखौ, माबा बायनाय हासार होआखै, जैबिक हासार, अर्गेनिक हासार होनाय आरो गोबोरखि। बेजोंनो आइया माने मैगं थाइगंखौ गायदो आरो। थौदो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ। जोंहानि नारें खाजि थायदो, ओमफ्राय बैजों दङ सबाय बिमा, बैजोंबो दङ, ओमफ्राय बैजों दङ, बैजों देखायलाय, बिथिं दङ मैथा बांगाल, नोंना मा होनो, जोंथ' मेस्था गोखै होनो। बैथिंबो दङ फान्थाव, आमदानि, मुदुफुल, बैजों दङ बानलु। बैजों हाखर आयौ बेखौ ने गोदान बानलु फुलि गायनायाव। बैजों दङ नालेंखर, बैजों दङ सबाय बिमा बिफां, बैजों दङ निमु लारि लारि, मैगं थिलि गामिनि फास मोनजायो। आइया गैयाना, ओंखाय आंनो माने बानलु दै होनो फैदो आरो एसे, नङा होमबा? न'आव माखौ मोनजागोन, गासैखौनो बायना जानो हायाना। जिमान हायो इमान न'आवनो गायनाय अर्गेनिक जानांगौ, अर्गेनिक हासार बायनाय। बायदि देखाय फान्थाव फेन्थाव नैखो फेन्थाव मा बेजों दङ आरो बानलुफोरा नायला। ओइ सानसे देखायनो आं बेखौ बानलु बिफां फिसाया जाबाय फालौ, बे जाबाय फालौ। आइया गायदो बैनियाव आरो सेवालि बिफां, बे जाबाय भब्रा फालौ, बे भब्रा बेबो बेखौ जाबाथाय माने इखो खोमाथिं मावखारलायगोन आरो जाबाथाय। दा जोंहानि सासेया फैबा आयु फैसा जागोन ना नोंसाखौ मैया फैबाथाय। फालौ होनबा इमान मायबाखा मानसियानो गैला थाइसाबदो। बेफोर फुलिया आं खानसे बायनाय देखायनाया हाथायाव थांनानै, बाजाराव थांनानै, बेखौ आइया गायजोब्बाय। जोंहा मटिभेट होना। बेजोंबो माने बानलुखौ बायनो गोनां जायानोखा दानिया। भब्रा फालौआ जोंनिया फालौ होनोलाय, बेनिखायनो फालौ थांफ्लाङो, गाज्रि मोननाङा दे। अमाया गैला, थैयाखै, फानजोब्बाय। बेखिनियानो जोंहानि बागाना। नोंखि एवना जाबा बहुत गोथावनो मानसिफोरा होनदों आरो ना, आं मोनजाफेराखै। डाबल मोटी, यस डाबल मोटी मैगं आरो गिदिंजोबनानैनो। बेजों फार्ममोन ना, फार्मा अमाया गैला मासे, बै फार्मनि उनथिंबो दङ।
Benar आइनि मैगं थाइगं बागानखौबो नायनानै फैबाय मैथायाबो जा मोजां जादों ओमफ्राय बानलु भब्रायाबो जा मोजां जादों जाथावना देरबाय आरो बेनि उनाव मैगंखौबो खानानै लाबोबाय संनानैबो जाबाय दां मोनायावसो भिडिअ एडिट खालामबाय नै दा अखाबो हादों बेनिखायनो भइस अभारा मोजां जानाय नङाबो जानो हागौ थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बिदिनो अनसायबाय थागोन आसा खालामनाय जाबाय बाय बाय टेक केयार लाभ इउ अल